खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे रादाब फोरमायनो होननानै फैदों आं नैबे बिटिआर पोस्ट इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो एभ्रिथिं आर बर' इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोननि गेजेराव बेनो होनो नागिरदों बाथ्राया जाहैबाय मा नोंथांमोनाबो मिथिखाबाय एसे एनै मानोना थांनाय एबा मैया 6 डिसेम्बर खालारखालि सासे बर' आगोमा फिसा पुलिस गुकुल बसुमतारी बिथांखौ गावनि लोगोआनो गावथारदों गोदोनायाव गरब्रै गुलि गावनानै सिथारदों आरो नाथाय मा दाय मावखो बिनिखौनो जेबो दिनैसिमबो जेनेबा फोरमान मोननाय जायाखै मानोना बेखौ इनभेस्टिगेसनासो फोरमायसिगोन दाना मोनसे बाथ्राया जोङो नैबेखौसो मिथिनांगौ जानानै फैदों दाना बाथ्राया थार बाथ्राखौ जोङो मिथिगोन ना मिथिया एबा बिनि सायाव मा जोंनि जेनेखि आसाम सरकारा बिनि सायाव मोजां इनभेस्टिगेसन खालामो ना खालामा आरो बै जायनाखि गुकुल बसुमतारी जेनेखि बर'नि आगोमा फिसा बे बिथाङा थार बिजिरनाय मोनगोन ना मोना बेखौ फैबाय थानाय समा जोंनो खिथासिगोन आं मोनसे सन्देह जायो मानोना आसाम सरकारनि जेरैबायदि जेनेखि खायदा कौशल खालामनाय बे बिथिंखौ नोजोर होयोबा निस्सय बेवहाय थार मोनसे बिजिरनाय फैगोन ना फैया आंहा मोनसे डाउट दङ मानोना नुनायाव जेनेखि बे गुकुल बसुमतारी बिथांखौ एसे मा होननानै बुङो बिदिखौ बिनि जेनेखि नुनाय माबाफ्रा एसे फ्राय मोजाङानो हयथ' माबा मोनसे इसिङारि माबा मोनसे जाथायफोर थानो हागौ आरो ना नाथाय इसिङारि मोनसे जाथाय थाब्लानो जे डाइरेक्ट बिदि सुट खालामनानै मोननाय बे एसे आसरित जादों आरो ना ओमफ्राय जों नुदों आसाम सरकारनि गेजेराव गोबां बेबायदिनो एक्सिडेन्ट जालांबाय सोरबा मालाबा बुथारजादों सोरबा बिदिनो जिनाहारि खालामनानै बुथारजादों बेफोरखौ गावसिनि जेनेखि जाथिफोरबा बा आसामनि माखासे एसामिसफोरबा बियो मोजां बिजिरनाय मोनो राय मोनो नाथाय जेब्लाखि जोंनि बर' एबा बर'नि अनगायैबो ट्राइबेलफोर जागोन होनब्ला दिनैसिमबो थार मोनसे बिजिरनाय मोननो थाङाखै आरो ओंखायनो आं सानदों आरो ना नोंथांमोनाबो बेबो नुदों जे गुकुल बसुमतारीखौ गावथारबाय बे गावथारग्रा साला सासे पापि जेनेखि कनस्टेबला जाहैबाय मा दीपक काकति होननानै बुंनाय जादों बिथाङा बे दीपक काकतिया बेखौ गावथारदों गोदोनायाव गरब्रै गुलि गावनानै बेखौ बुथारदों जों मिथिदों बे जाथाया नोंथांमोना बयबो मिथिखादों जे सराइदेउनि सनारि पुलिस स्टेसनाव जादों बे जाथाया सनारि पुलिस स्टेसनाव जादों बे जाथाया मिथिबायना आरो जेनेखि जोंनि बर' फिसा आगोमा गुकुल बसुमतारी बिथाङा नगाव जिल्लानि थागिबि होननानै जों दिनै एसेबाबो जों मिथिनो मोनबाय मानोना बे जाथायनि सायाव आंनिबा जेनेखि आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्वशर्मायाबो बिनि सायाव मोजां मोनसे इनिसिएटिभ लानांगोन आरो दायनिगिरिखौ जेरैबायदि साजा मोननांगौ बेखौ बेबायदि साजाखौ होथारनांगोन जुदि बेवहाय माखासे कनस्पिरेसि खालामनानै प्लेन पलिसि खालामनानै जुदि मानसिखौ बिफोराव जुदि खोलैयोबा खिन्थु बे जानाय नङा ओंखायनो आङो बुंगोन जेनेखि गुकुल बसुमतारी जे कनस्टेबलमोन बिथाङा बर'नि आगोमा फिसा बियो निराय मोनथारनांगोन नङाब्ला बेबायदिनो जोंखौ माखासे खायदा कौशल खालामनानै जोंखौ बिदिनो गुबुन हारिफ्रा नाख्रेबबाय थागोन बुजिनो हाला आथिखालाव माने खालि बर' हारिनि थैनायनो सोरजोंबा गावथारजानाय सोरजोंबा बुथारजानाय हौवायानो जा हिन्जावानो जा ओमफ्राय सोरबाया सोरजोंबा खारजानाय दोनखालांनाय बेफोरबायदि थासारि बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिम जों मोनबोबाय थाबाय स' बियो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां आरो बुजिनांगौ दं होननानै आं सानो जोंनि गासैबो बर' मेलेमजिबिफ्रा बिनि सायाव एसे मोजां तदन्त लालायनाया मोजांसै मानोना जोंनि बर' हारिया बबे लामायाव थांनो नागिरदों जों बेखौ नायनांसिगोन आरोना दा आं दुखु प्रकास खालामबाय जेनेखि गुकुल बसुमतारी बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हाथों बेनि थाखाय आङो आफा इसोरनाव गुकुल बसुमतारी बिथांनिसिम आङो इसोरनाव प्रार्थना खालामबाय स' दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौनो मेसेजखौ होनानै आङो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ